मा मा हाबाफारि लानाय जादों? दिनै 18 जानुवारि 2026 दिनै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया थान्दै जख'न्थाइ। दा बे थान्दै जख'न्थाइखौ जोङो लोखोनाबारि आथियाबारि थिनालिनि सुजित नार्जारि मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां जे नब्लां बेवहाय जोङो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौ खुंफुंनो थाखाय दिनै थियारि। दा जोङो फुङाव गाहाय हाबग्रा लामा बेखेवनाय मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां थान्दै न'बां बेखेवनाय आरो बुलुर बादायलायनाय बेखेवनाय आरो थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि बेखौ बेखेवनाय बे हाबाफारिया फुंनि हाबाफारिया जोबनानै थांबाय। बे जोबखांनायनि उनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बेखौ जोङो एसे आगोलाव बिरहोखांबाय। दा जोङो दिनै बे सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै बेखौनो थांखि लागोन बा मोजां थांखि लानो जोङो सिन्था खालामदों जे फैबाय थानाय समावहाय जे जोङो बर' माहारिनि जौगानाय, बर' माहारिनि राव थुनलाइखौ फोजौनाय, बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय, जोंनि बर' समाजखौ मोजां मोनसे समाज दाफामफिननाय, जोंनि बर' हारिनि रांखान्थि, समाजखान्थि, आबाद बिथिं गासै बिथिंखौ जे जौगाहोनायनि थाखाय जे जोङो दिनै सानदे मेलाव बेखौ सावरायगोन आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनसे मोजां थांखि आजावनानै लानानै जे फैबाय थानाय समाव जोङो बर' माहारिखौ जौगासार खालामनो हानायनि थाखाय जे जोङो हाबा मावलांनो जोङो दिनै सिन्था धारना खालामदों। जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जागायजेननायनिफ्राय 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम जाजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमबो जे जोङो बर' माहारिनि थाखायनो खामानि मावगासिनो दङ। जोंनि सोलोंथाइखौ लानानै जोंनि फंबाय बिनानावमोनखौ जोङो बोरैहाय गुन गोनां सोलोंथाइ होनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गोजौ फरायसालि, गेजेर फरायसालि, एलपि स्कुलफ्राव जोङो बेबायदि एवारनेस प्रग्राम जोङो लाबोबाय थायो। दा बेजों लोगोसे जोङो जोंनि समाजखौ फोसाबनायनि थाखाय जोङो बेयावबो हाबा मावो। जोङो जोंनि दख'रानि सिङाव थानाय गासै 108था जे बर' गामिखौ लानानैहाय जों जेब्लायबो फारफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होनानै जोङो खामानि मावबाय थायो। दा आसा खालामदों जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बोसोरसेयाव जेरैबायदि हाबा मावलांनांगौ बे हाबा मावलांनांगौखौ दिनै थान्दै मेलनि गेजेरजों जोङो मोजां मोनसे बयनिबो थान्दैफोरनि मोजां सावरायनायनि गेजेरजों थान्दै मेलनि गेजेरजों मोजां मोनसे जोङो दिनै थांखि लागोन। जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो जोंनि बर' माहारिखौ जोङो बोरैहाय गासिबो बिथिंखौ लानानै जौगासार खालामनो हायो बिनि थाखाय जोङो दिनै सिन्था धारनाखौ जोङो सानदों। आरो जोङो समाजाव आथिखालाव जेरैबायदि मोनसे गुबुंले थासारि सोमजिबाय बे थासारिफोरखौ जों बोरै बन्द खालामनो हागोन बेखौ जोङो सिन्था खालामदों। जे दिनै जोंनि रामफलबिल दख'रायावल' नङा सारा जोंनि बिटिसि ओनसोलावनो दिनै मोनसे बारहावा बारदों। जेरैबायदि माने फुजा मेलानि नामावहाय दिनै मिना बाजार खुंनायनि नामाव बा निउ इयार फालिनायनि नामाव दिनै मोनफ्रोमबो जायगायाव माखासे समाजारि बेरेखा जेरै जौ जुवा बेफोरबायदि मोनसे कालसारा दिनै जोंनि गेजेरावहाय जाबाय थादों। दा नंखायनो जोङो दिनै बेखौ थान्दै मेलनि गेजेरजों जोङो सिदान्थ' लागोन जाहाथे जोंनि बे ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जे गावबागाव धोरोमनि जे फुजा फोरबो बा बायदि बायदि बिथिङावहाय जाहाथे
मेला खुंनायनि नामाव बेबायदि माने एन्टि ससियेल खामानिफोर जेरै जौ जुवा बेफोरबायदि होनायखौ जाहाथे जोङो बन्द' खालामनो थाखाय जोङो दिनै थान्देल मेलाव जोङो बेफोरखौबो लानानै जोङो सावरायगोन जे जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफ्रा दिनै जे कलेज फरायफुनाय हाइ स्कुलाव फरायफुनाय जोंनि फरायसा फरायसुलि फंबाय बिनानावमोनहा दिनै जे लेखा फरायनो गारनानै दिनै गोबां रंजानाय बाजानाय मेला फोरबोफोराव बांसिन गोसो होबाय थानायखौ जोङो नुदों। दा नंखायनो जोङो बेखौबो जोंनि साफ्रोमबो इन्टेलेक्सुयेल जोंनि गारजेन गावबुरा बिथांमोनखौ लानानै बिमा बिफाफोरखौ लानानै जोङो दिनै सावरायगोन जाहाथे जों जोंनि गथ' गथायफोरखौ फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो मोजां आखल गियान सोनो हायो। जोंनि फंबाय बिनानावमोनहा जाहाथे मोजां आखल सोलोंनानै मोजां माने सोलोंथाइ लानानै इयुनावहाय सासे राफोद नोगोरारि जाहैनो हायो। बेफोरनि थाखाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ। दा बेफोर गासै बिथिंखौ लानानैनो जोङो दिनै सावरायगोन आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनसे मोजां जोंनि ओनसोलावहाय थासारिया जागोन। जोंनि ओनसोलाव मोनसे मोजां थासारि फैगोन होननानै आङो मिजिंथिदों। आलासि हिसाबै खोब दुरभाग्यजनक जोङो गाहाय हाबग्रा लामा बेखेवगिरि हिसाबै जोङो 8 नं दतमा कनस्टिटुवेन्सिनि EM सार प्रकाश बसुमतारी बिथांखौ जोङो लिंनानै लाबोदोंमोन। नाथाय मैया जेरैबायदि माने गुवाहाटियावहाय बागुरुम्बा दोहौ बे हाबाफारि थानायनि थाखाय जे बिथांमोनहा दिनै बै हाबाफारियाव बाहागो लानांहैनायनि थाखाय बिथांमोनहा फैनो हानाय जायाखिसै। अब्लाबो बिथांमोनहा जेरैबायदि जोंखौ माने गोसो गोरबोजों गावसिनिजों उइस हरबाय, बिनि थाखाय बिथांमोननिसिम आङो साबायखर थाबाय। आरो बेयावनो जोंहा MLA साराबो MLA रबिराम नार्जारी साराबो जोंहा बाहागो लाफैनो गोनां दंमोन। बिथाङाबो बे एखे खामानि थानायनि थाखायनो बिथाङाबो जोंनि गेजेराव जे नुजाफैनो हायाखिसै। अब्लाबो जोङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे बिथांमोनखौ जोङो साबायखर जासिहरदों। बिथांमोनहा जोंखौ जेरैबायदि बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय बिथांमोनहा जोंखौ जेरैबायदि थुलुंगा होबाय, बिनि थाखाय आङो MLA रबिराम नार्जारी सारनिसिमबो आङो दख'रा आफादनि जानानै बिथांमोननिसिमबो साबायखर जासिहरबाय। ओमफ्राय बेयावहाय जोङो जोंनि मुंख्लं जोहोलावजोफोरनि जे बिबार बावजेनगिरि आलासि हिसाबै जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथांखौ जोङो लाबोदों। आरो आलारि बाथि सावजेनगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि सार रथिनाथ नार्जारी बिथांखौ जोङो बेयाव लाबोदों। बेजों लोगोसे बड'फानि जे मुसुखायावहाय आलारि बाथि सावनाय आरो बिबार बावनाय बे हाबाफारियावबो जोङो जिल्ला एबसुनिनो बुंथिगिरि मोगथां बसुमतारी बिथांखौ आलारि बाथि सावजेनगिरि हिसाबै बिथांखौ जोङो लेंबोनो हादों। आरो बेजों लोगोसे बिबार बावजेनगिरि आलासि हिसाबै जे मिरु UPPL लाइमोन गांखं हान्जानि आफादगिरि इराग्दाव ब्रह्म बिथांखौहाय जोङो बिबार बावजेनगिरि हिसाबै जोङो लाबोनो हादों। दा दिनैनि जे थान्दै मेल, बे थान्दै मेलावहाय जोङो गाहाय आलासि हिसाबै मेल बेखेवगिरि आलासि हिसाबै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी सारखौ जोङो दिनैहाय थान्दै मेल बेखेवगिरि गाहाय आलासि हिसाबै जोङो सारखौ लाबोनो हादों। सारा जोंनि गेजेराव बाहागो लानानै हयथ' जोंनि गोबां रायजोफोरनि गेजेराव जों मिथियै गोबां बाथ्राफोर फोरमायलांगोन, बिथांमोननि बोसोन होलांगोन। आरो बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजों जे जोंनि दिनैनि 57थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ, बे थान्दै जख'न्थाइआ गोबां समायना बा कालारफुल जागोन होननानै जोङो दिनै मिजिंथिदों। बे हाबाफारियावहाय साबेसे रायजो राजाफोरा बाहागो लागोन होननानै मिथिदों? जोङो दिनै जे बे सानसेनि हाबाफारिब्लाबो बेयाव जे जोङो मोनसे मेहेरगोनां हाबाफारि जागोन होननानै जोङो मिजिंथिदों। आरो जोङो मिथिनायाव
जोंनि हिसाब बायदियै जोङो बे गासै 108था गामिजों बेवहाय खमैबो 800 सोद्रोमाफ्रा बेवहाय दिनै थान्दै हिसाबै बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे कालारफुल हाबाफारि दङ। बेजों लोगोसे भलिबल गेलेनाय, बेयावबो गोबां इयुथ्सफ्रा लाइमोनफ्रा बाहागो लादों। बेजों लोगोसे थुनलाइयारि बादायलायनाय, बेयावबो जोंनि गोबां फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लादों। आं सानो दिनैनि बे सानसेनि जे हाबाफारिब्लाबो बियो मोनसे लोब लोब रायजोफोरनि बाहागो लानाय, लाइमोनफोरनि, फरायसाफोरनि बाहागो लानायजों जे मोनसे मोजां, मोनसे कालारफुल समायनायै जाफुंसारगोन होननानै आङो दिनै मिजिंथिदों।